Hi guys, गिबियावनो नोंथांमोननि लागै बरायहरनाय थाबाय। दायो बे समावहा नैबे उत्तर नलबारियावहा मोनसे फाइनाल मेच जागासिनो दं आरोना। मैयानिफ्राय जादों, मैया खै तारिखमोन? मैया 22 आच्छा बरिया। मैया 22 मोन आरो दिनै 23 जाहैबाय आरोना। जोंहा मैयानिफ्राय आनजुलि आनसलिकआवहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे खेला दुला, बेबायदिनो खारनाय बारनाय आरो बिदिनो फुटबल आरो थ्रुबल आरो बायदि रोखोमनि खेलाफोरखौहाय मैयानिफ्राय जागायदोंमोन आरोना। थिग फैयै फैयै गेलेयै बिदिनो फाइनाल मेच थायो नालाय लास्टआव। थिग बेबायदिनो दिनै फाइनाल मेच जाफैबाय। जेखि खेलायानो जाया मानो दिनै फैयै नैबे फुटबलावबो दिनै फाइनाल मेचआ जाबाय आरो बिनि गेजेराव एगेन्स्ट टीम हिसाबै बिथिं आदर्श आरो बिथिं लिसिं, बे मोननै टीमनि गेजेराव दायो फाइनाल मेच सोलिगासिनो दं आरोना। नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय, मोजां मोनोबा लाइक जाबाय आरोना। सोरनिया हायो बेखौथ' दायो बुंनो हाला, दा उनावसो मोनथिसिगोन आरोना। नोंथांमोनाबो नायलांबाय हाबानो जाबाय। Malah tahu belum lagi teh. Muria. Ayali surlian nanti. Hah? Benar lewat lah. Hello. Mahal enggak? Hai tua. Hai đứa mới lên. Ya. Tak boleh makan dia lah. Astaga, nanti kita kalau sini ni. Tas di na ini. Apa? Helikopter shot juga. Kak. Sang kesahin ali ada. James. True. Thorlah.
Purlaya. Era kharumat sandi babu. Era sandi balik mentara matu bol kena. Orga abd jala ide. Cerak ban orga na yo. Ayo extension na pungin layo. Tak ke kana lah ya. Judi. Ayo gol. Ayo gol. Kenala sabali matu cak. Laga. Adarso agolsi sobai guys mun bai be समाव नायलांबाय लथा बिराद हिट जाखादों खेलाया Run nih run. Kone we. Kabur ya. Anjil lele. Ang deng. Ada. Shot. Hai. Sebaran baru tak. Makan naik biar ni. Shot. Hai. Sebaran baru tak. Makan naik biar ni. Hei, long hoka. Run bol, Boria be pasan rebina. Half time je biar mati. Bortoman guys, daye Adarsoa gulsiyaw hanani dong. Adarso 1 आरो Lising 0. आरो next time बोरै जायो मिथिला नायलांबाय थादों नोंथांमोना आजिहाराव जागासिनो दं आदर्शनि गलफोरा दायो प्लेयारफोरानो दसे रेस्ट लादों आरोना बहुत मेंबाय माने बिराद गरम दिनै माथो बुंनो गरमखौथ' उपाय गैया खस्थ'नि फिथाइया गोदै जायो थिग बेबायदिनो गथ'फोरा नै लाइमोनफोरा आयो मासे खस्थ'यै गेलेगासिनो दङ Ayo, ebar final time. Sani nela kau kasih. Pasu. Buria. Corner lang bina mana? Corner.
Ho urka. Ta. Lang. Juka. Aduh. Gocegan asli nggak ya? Final. Gak bayu. Terus final apa ini ya? Kau gak lah. Robi. Lang. Wah. Boria. Hei. Hai. La, urka. Huka. Tas kam na kubra. Jangan. Geser ukil nang lah. Icing karena hana urgaise. Hai. Mana lang wait hana kudile. Pass. Shot. Ball. Boria. Oh, पानी लग बना के Chance mendende. Chance. Hei, apa? Singkan lah, kayak orang singkan. Ayo mencik sana. Mencik sana.
बारा गोबाव थानो हायो दोनदो हायदो माइ गोजान गारना हरखानांगौ ट्राक बारा गोबाव थानो हाया Orga, cing karena kena pingra. orga le, nice ya macam ni nggak? Orga ler mas kali saya itu. Hem boleh. Boleh ngomong ni. English itu macam ni nggak? Tada! Oh! Orga le cing karena kena. Boria, paus. Masa sukle. Sorry. Boria. Ayo. Cing orga. God. Boria. Finally guys, जोंहा थारैनो हामारबाय आरोना नैबे आमजेला ओनसोलनिखौ आदर्शआ हामारबाय फाइनालावहाय बिदिनो हामारबाय आरोना बरिया हामारबाय न जाबाय Apa? माबायदि मोनखो हानानै बहुत enjoy मोनदों गोजोननाय मोनदों ना Hamaka मजा सोना हाबाय ना हायासै नोंलाय हाबाय ना खै गल सोखो Udah bahasa beda. माबायदि मोनखो हानानै मोजां मोनबाय दे फाइनाली गाइस जाहा मियानिफ्राय जि खेला जादोंमोन दिनै फाइनालमोन आमजुलि आनसलिकआवहाय जोबोद गोजोननाय मोनदों आरोना मोजां मोनबाय गोसोखौ दासो स्रां मोनदों आरो दैया माने गुद जाबाय हांनायमोन गिनायमोन दा हले स्रां जाबाय आरोना गोसोआ गोजोनबाय हानानैहा मोजां मोनबाय आरोना Finally guys, आमजुलि आनसलिकआवहाय मोनसे लाइमोनफोरनि थाखाय मोनसे खेला दुला बेबायदि खालामनाय जादोंमोन आरोना मैया 22निफ्राय लानानै 23 बे तारिखसिम नैबे आमजुलि आनसलिकआवहाय बेदि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिदि देरफुबोनाय सेंग्रा सिख्ला गथ'फोरनि थाखाय मोनसे खेला मोनसे उत्साह होनायनि थाखाय बेबायदि लानानै फैदोंमोन नैबे उतल नलबारि बे गेलेग्रा फोथारावहाय थिग बेबायदिनो फैयै दिनै जोबफैबाय फाइनाल जाफैबाय दिनै बे फाइनालावहा दिनै आदर्श फार्स्ट पजिशनखौ मोननो हाबाय आरो सेकेन्ड पजिशनखौहा फुटबलाव नैबे मा होनगोन लिसिङाहाय मोननो हाबाय आरोना आदर्शआ गलसेयाव बेबायदि देरहासार जानो हादों आरो लिसिङा 0 बिथाङा सेकेन्ड पजिशनखौ बिथांमोना मोननो हादों आरो लोगोसे कुन्द्रबिला फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों नैबे थ्रु बल खुगिनाय बेयावहा फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों लाइमोन सिख्लाफोराहाय आमजुलि आनसलिकनिफ्रायबो बिदि मोजां खेलाफोरखौ होनानै लाइमोनफोरखौ बिदिनो उत्साह होबाय आरो फोरोंबाय गोबां गोजोननाय थाबाय आमजुलि आनसलिकनि कुन्द्रबिला मबे खेलायाव हाखो थ्रुबल फार्स्ट प्राइज मोनबाय ना दे कंग्रेस न थेंक इउ कुन्द्रबिलाबो बेबायदिनो थ्रुबल खुबैनाय माने आखाइजों खुबैनाय आरोना बलखौहाय बेयावहा बिसोराबो फार्स्ट प्राइज बेबायदि लानो हाबाय फुटबलावहा बिथांमोनाबो जितिनो हादों कुन्द्रबिलनिसिमबो साबायखर थाबाय बेबायदि फार्स्ट प्राइजखौ गोसो होनानै मोनसे इन्टारेस्टिं गेलेनायनि थाखाय साबायखर थाबाय आदर्शनिसिमबो आरो लिसिंनिसिमबो आरो कुन्द्रबिलनिसिमबो साफ्रोमनिसिमबो बिदि गोसो होसारनानै बिदि खेला दुलाखौहा गेलेनानै
देरहासार जानो हानायनि थाखाय साफ्रोमबो साबायखर बावनाय थाबाय।